बाक्सानि जालाखौ गानाव मिरु साहित्य साधना मंच सान फालिथाय दिनै 22 सेप्तेम्बर आरो बे सानखालिनो साहित्य साधना मंच सानखौ फालिनाय जायो। साहित्य साधना मंचनि बाक्सा जिल्ला कमिटिनि आरो मिरु कमिटिनि बानजायनायाव खुंफुंनाय जादों। साहित्य साधना मंच सानखौ साहित्य साधना मंच सानजों लोगोसे लोब्बा लाखिनानै आसामनि जाथिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमनानै हाबा मावग्रा सुबुंफोरखौ थुलुंगा होनो थाखाय गुबुन गुबुन आयदानि हाबा मावग्रा सा 150 सुबुंफोरनो मान बाउदों साहित्य साधना मंचआ। बेनि अनगायैबो फिरफिला बिरनाय आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे गेवलां मेलनि हाबाफारिबो लानाय जादों साहित्य साधना मंचआ। साहित्य साधना मंच অসমৰ আজি প্ৰথম বৰ্ষপূৰ্তি প্ৰতিষ্ঠা দিৱস। এই উপলক্ষে আমি ৰাতিপুৱাৰে পৰা আবেলিলৈকে আমি আমাৰ বিভিন্ন কাৰ্য হাতত লৈছিলোঁ কাৰ্যসূচী, আৰু এই কাৰ্যসূচীৰ ভিতৰত আছিল ৰাতিপুৱা আমাৰ পতাকা উত্তোলন আৰু বন্তি প্ৰজ্বলন। তাৰপিছতে আমি আবেলি 3:30 বজাৰ পৰা আমি আৰম্ভ কৰিছিলোঁ আমাৰ মুকলি কাৰ্যসূচী, আৰু ইয়াত আমি আজি প্ৰায় 150 জন বিভিন্ন সমাজত বিভাগত অৱদান আগবঢ়াই যোৱা শিল্পী, সাহিত্যিক, সাংবাদিক আৰু বিভিন্ন ক্ষেত্ৰত মৃৎশিল্পী আদি সকলোকে আমি সম্বৰ্ধনা ইয়াতে জনাইছোঁ, আৰু আমি আশা ৰাখিছোঁ তেওঁলোকে যাতে আমাৰ এই য'ত কিঞ্চিত সম্বৰ্ধনাৰ দ্বাৰা তেওঁলোকে দুগুণ উৎসাহিত হৈ কাম কৰিব পাৰে। গতিকে আমি 2021 চনৰ 26 ছেপ্টেম্বৰত আমাৰ সাহিত্য সাধনা মঞ্চ প্ৰতিষ্ঠা কৰিছিলোঁ। আজি আমাৰ প্ৰথম বাৰ্ষিক প্ৰতিষ্ঠা দিৱস। আজিৰ দিনটো সাহিত্য সাধনা মঞ্চ অসমে সাহিত্য সাধনা দিৱস হিচাপে পালন কৰি আহিছোঁ, আৰু আমি এই দিৱসটো প্ৰতি বছৰে সাহিত্য সাধনা দিৱস হিচাপে পালন কৰি যাম। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइव, मेमोरी आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।